आयु मेगना मुसिलायाखै माथो नोंनियालाय सिपारखौ नायगासिनो जों ए सिपारखौ नायदों सिपारखौ नायदों बलखौ नायबावाखै नायाखै क'क्राझार देहायलै क'क्राझार देरहागोन औ डाइरेक्ट खा बिसोर जाखाया रावबो क'क्राझार दा बर्थमान अल आसामावहाय जे देरहासार जाखाया नाम्बार 1 जाना दं ने नाम्बार 1 क'क्राझार खुलुमबाय रायजोफोर दिनैबो दंफैलाय नै जोंनि 1 नं फाथाबारि सानजारां क्लाबनि फोथारावहाय ओमफ्राय आंजों लोगोसे दङ जाहैबाय नै सुराजथन ब्लग बिथांनिबो चेनेल दं बेवहाय ओरैबायदि बिरगासिनो दं बिथांनि चेनेला साबसक्राइबारा दावखोगासिनो दङ दिनैनि खेलायानो जागोन हिनजावफोरनि आंथ' नाबो हिनजावफोरनि खेला नायफेराखै दिनै नुगोन नायनोसै दा माखानो मेगनफोरखौनो मोख्रेबलायखाय आं दिनैहाय ओरैबायदि इन्ट्रेस्टिं नायखागोन माने जोङो ब्रादार बेंज्लायानो ओमफ्राय आं खेबजोबखागोन हिनजावफोरनिखौहाय एकदमबारे ओमफ्राय आं गेलेनायखौ आलदा होगोन आरो बरिया ओमफ्राय नैबे ब्लक सिस्टेमखौ आलदा बरिया आलदा आलदा थख' खालामना होजोबगोन दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो हिनजावफोरनि खेलाखौ ओमफ्राय टिमखौथ' नोंथांमोना दसेनि उनाव मिथिगोन माबाफोर बुंनो गोसो दङ नामा दिनै आं बेखौसो बुंनो सानो ब्रादार बेंज्लायनि इउटुबार नोंथां साफ्रोमबो आरोखि ना आंनाबो फिसा सथ' मथ' चेनेल दङ सुराजथन ब्लग चेनेल जुदि नोंथांमोना आंखौबो सापर्ट होनोब्ला सापर्ट होदो लोगोफोर गावनिनो बर' हारिनिनो आंगो साननानै ओमफ्राय दिनै जोङो लेडिसफोरनि एसे गेम नायनायसै जों सानैजोंहाय दायो जोङो फिल्ड गेजेराव माखासे इन्ट्र'फोर लाग्रोनो थाखाय हाबग्रोनाय जाबाय आरोखि ना लोगोफोर ना थेंक इउ टाइटेलाव आं टेग होगोन बे टेगआव थुब्लानो डाइरेक्ट बिथांनि चेनेलाव लिंलांगोन नोंथांमोनखौ साबसक्राइब खालामनानै फैब्लानो जाबाय बयबो सापर्ट खालामदो लोगोफोर दे गोजोननाय थाबाय बेंज्लायनि बे सैमाखौ ओंखारलांनो लामा हो होबथानो नाङा जेरै थादों बिदिहाय लामा हो दा बिथांमोना क'क्राझारनि टिम जाहैबाय क'क्राझारनि टिम जाहैबाय बिथांमोना बिथांमोननि खेला गेलेनायखौ जोङो दिनै नुनो मोनसिगोन नोंसिना टिमनि नामा मा दिमाकुसि रयेल ब्रादार एफसी शालिनी आफरीन बीना निशा चल चल बीच ले लो ओके जिसको नाम बोला वो अभी उधर जाओ गाव गावनि टिकेटखौ दाननानै फिल्ड सिङाव हाबफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय आं आंनि मेथाइखौनो रोजाबनो आखायाव लाबाय निथामनिजों आंजों जोङो जावजा मेथाइ रोजाबदोंमोन मोननैबो मेथाइखौनो आङो जावजा मेथाइखौ आं सिंगेलाव रोजाबनायसै आरो एडजास्ट खालामदो रायजोफोर दे बुजिनो थाखाय চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ আৰু এখন আৰুণাইৰে আমি আদৰিব বিচাৰিছোঁ जो भी है स्पेस पे देना ठीक है अगर बॉल मिस हो गया तुमसे मिस हो गया वहाँ मिस हो गया धन्यवाद থাকিল ছাৰলৈ तुम जहाँ पे वहाँ से दौड़ के आएगा फिर से बोल लेना मिस हो गया कोई बात नहीं लेकिन तुमको फिर से बोल लेना ही है ठीक है छोड़ेगा नहीं ठीक है क्योंकि वहाँ पे बॉल जौसाङाव नुजाफैनो हाथ'वाखै तुम लोग अच्छा खेल दिखाएगा तभी आगे दा जाएगा बेनिखायनो जोङो बात तो फालिनाय ये बायदि रहेगा जों लेकिन तुम लोग आगे जाना है तो क्या करेगा अच्छा खेल दिखाएगा जीतना हारना वो बाद में आएगा लेकिन पहले तुम लोग का खेल अच्छा होना है पब्लिक का दिल को खुश करना है ठीक है तुम लोग बहुत वो कर गए तो तुम अच्छा खेल टिसि कन्ट्राक्टर एसोसिएशननि नेहाथारि सार बिक्रम दैमारिखौबो लोगो लोगोनो गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय गेमखौ गेम बादि गेले मिथिबाय ओमफ्राय पारफरमेन्सखौ मोजां देखायनो नाजा स्किलफोरा जेसेबां नोंसिनि फर्मुला दं श' खालाम सानैसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा लोगो लोगोनो जोंहा समा एसे सर्ट जानायखाय जोङो 3 बाजि
10 मिनिट जानाय लोगो लोगो जों खेलाखौ स्टार्ट खालामगोन बेनिखायनो सारनिसिमबो शर्ट स्पिच होनो थाखाय बे समखौ सारनो हगारनाय जाबाय दिनैनि खेलाया आइजोफोरनि खेला जागोन ओमफ्राय दा प्लेयारफोरखौ स्रायैनो थांना देखायनोसै आरो गेलेगोन बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो उइस खालामहरदों आरो खोनानो मोननाय बायदिब्ला आंनिनो जागा आंनिनो जोनोमगिरि डिमाकुसि जायगानिनो गेलेगिरि दंफैयो गथ'फोरा गेलेनो फैबाय बिथांमोनखौ आङो उइस खालामहरदों नोंथांमोननि गेलेनायजों जोंनि हारिया जोंनि बिटिसिया जोंनि बे बिटिआरआ गोजौ फारसे आवगायलांथों नोंथांमोननि साननाय नोंथांमोननि मिजिंआ दोरोदनो नाङा गोजोननाय मोनदों आरो बारा गोबाव सम लानो सानाखै नोंथांमोनखौ आंनिफ्राय बेस्ट उइस होनानै आङो दिनैनि बे आंनि समखौ आङो एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों आनाव बबेबा गलं गफं दङब्ला अननानै गोख्रैनो फिल्डनि सिङाव फैदो खावलायनाय थाबाय जेने खेला स्टार्ट जासिगोन बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो मिथिहरबाय आरो खावलायहरबाय गोजोन्थों जोंनिया बिक्रम दैमारि सारबो दंफैयो थेंक इउ देरहालांदो नायनो फैबाय आं दे थेंक इउ दे ग्रुप फट' लादों जाहैबाय जोंनि आमगुरि थानानि असि सारबो दंफैयो दायो खेलाया स्टार्ट जासिगोन नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोननो खेला गेलेनायखौ आलदा देखायगोन ब्लक सिस्टेमखौ आलदा देखायनाय जागोन दे कमिटि तरफनिफ्राय नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय गोमो गाबनि जार्सि गाननाय बिथांमोना जाहैबाय आरबिसि डिमाकुसि उदालगुरि आरबिसि डिमाकुसि उदालगुरि आरबिसि एफसि डिमाकुसि उदालगुरि आरो खोला साइडआव थानाया जाहैबाय गोजा जार्सि गाननाया एभालेन्स एफसि क'क्राझार एभालेन्स एफसि क'क्राझार नोंथांमोना गोसोआव लादो दा सोरबा सोंब्ला जेन' खोन्थानो हानाय बायदि दोंसे गावनि मिलौदो गारांजों जोंखौ सुग्लायहोयो जेन गोसोखौ बलावनो गादलेनलायखायो
हरनै दा साफा रायजोफोरखौ लालांजोबनायसै आङो नै आइजोफोरनि खेला नायग्राफोर जाहैबाय सोरगिदिं देखायजोबनायसै रायजोफोरखौ माबायदि आइजोफोरनि खेलाया आइजोफोरनि खेलाफ्राव जों नुफेराखैमोन आइलेण्ड एरियायाव दस्रायावहाय नुबायमोन नुनायालाय दिनैहाय आइलेण्ड फाथाबारि ओनसोलावनो नुनायखाय ओरैबायदि खुसि जादों जोङो बेसेथो नायबाय थाबावनो हौवा-लुबाफोरनिखौलाय ओंखायनो दिनैहाय महिलाफोरनिखौ नुनायखाय दिनै साबसिन गोसोआ खुसि जादों आरोखि जोंनिया मोजां दा मोजां खेला मोजां नायदो ओरैबो गाज्रि एसे माबायदि थिगैनो दं फंबाय दे सालामासो दङ केमेराखौ माबायदि मोनदों नोंलाय हादि दग्ला बायदि माखासे केपारा नोंनि बाजेटनिफ्राय साबसिनब्रा अनेकनो गंसांलु साइसलै है खबरालाय है दाहरनि साफा ओइ जाबावबाय नामा आयो आंसो नायै खेब्रोंलायाखिसै टेमालाव नांथाबाय नायदो हिनजावफोरनि खेला नुफैबायमोन सेंग्राफोर बरियालै हरनै जाजेनखाबाय नुफैबायमोन ओमफ्राय सिगां नुबायमोन नुनायालाय नोगोद डेभेलप जाबायलै खिन्थु औ बे किपारा आयु मेगना मुसिलायाखै माथो नोंलाय किपारखौ नायगासिनो जों किपारखौसो नायदों किपारखौ नायदों बलखौ नायबावाखै नायाखै मोजाङानो जादों बेसेबां मानसि जादों साफा लालांजोबखासै सोरगिदिं आठ नाम्बारनि सोर बबे गरम गोजाखा दे मोजां ना ओइ आदा मोजां नुदों मोजां ना ओइ नायग्राफ्रा नै मेगनफ्रा मुसेबलायाखै माथो केमेरा बसायगासिनो ओरैबो ओरैहाय दाउस्रि हाजि दं माथो सोरगिदिं ओइ आदागला ओइ सार हलिचरनाबो दं नै नुजोबखादों साइनो मेगना मुसिबलायाखै होनदों नामा नों मेगना मुसिबलायाखै नुयो जाखानायरा फांथेबायलै सेंग्राफ्रालाय माबायदि सेंग्राफोर मोजां नोंसिनिया फाइनाल थांबाय दा सिनायथिजों गेलेनो मोनसिगोन ने मोनसिगोन आं साबसिन लाबोगौमोन आं फाइनालाव प्लेयारफोर गोदान दंना गैया दङ दा बरिया लाबो वेस्ट बेंगल झारखन्ड श्रीरामपुर खाना मोनला देखानाय नङामोन सोरो किपारनि थाखाय देरहादों दे मोजां साबसिन लाबोगोन आं
हिनजावनि रासि गैयै मानसियानो हिनजावफोरखौ टिकेट दाननानै फट' खेबबाय बायदोंलै नाय गोमोफ्रावना लाङोलै साफा रेन्जार फटाफटि मा खामानि गैया दिनाव खुसिया एसे दुरबल नुदों ने मोजां जोबोबा बरि जाबाय खामानि गैया ओरै माबा बुंनो नामा हिनजावफोरनि खेला नुफेरबायना नुफेराखैमोन आदै जों रोङाखै जों क'क्राझार देहायलै क'क्राझार देरहागोन औ डाइरेक्टखा जोंनि मथे सुन्दरखा जे क'क्राझारा जोबनो गैयि गोथां गैयि माने बेसो जाखाया रावबो क'क्राझार दा बर्थमान अल आसामावहाय जे देरहासार जाखायोना नाम्बार 1 जाना दं ने नाम्बार 1 क'क्राझार दे नै पाब्लिकआ जादों अयथासार मोजां हरैहायनो नायग्राफ्रा आइजोफ्रा बारा नाया माथो नायनाय मानि हौवाफोर गोजा नै आइजोफ्रा बारा नाया माबायदि नुदों हिनजावफोरनि खेलाखौलाय बिराद मोजां नुदोंलै गरम जादों नामा खेलायालाय VIP जाहैबाय सियारनि एब्रेना थादो साफा ओइ माबायदि बुंहरदो फंनैसो जोग्राफोरखौ मोजाङानो जोग्राफ्रा गोरों आरो सोरजों साफा दं उदालगुरि जाजाबायसो बाबु उदालगुरि साबसिन दे साला नुवाखै साना ओमफ्राय नों खेबाखै हौरै जिरायहैदोरा अलराउन्ड लादां नायदो रायजोफोर VIP जाहैबाय इयो नै अरजा फैनायनि सिगांनो बादा हरग्रोखायो आदा हरलायदो आयं गरम मोनदों नामा सिमबा मेगन मोसिबलायाखैनो नायनाया मोजां मोनदों केमेरा गिदिरा लोगो जादों बिसोरो
इनको एफसी दालुआबारी बे मोननै टीमनि गेजेराव फैगौ 24 तारिखआव फाइनाल खेला जागोन माब्रै मोनखो देरहाना माब्रै मोनखो होननानै देरहानानैहाय मोजां मोनदों मा नाम मोनो गामियालाय पाटगाव क'क्राझार पाटगाव दे दा बिथांमोना गरथामाव देरहाबाय जाहैबाय दिनैनि खेलानि ट्रफिया बेनो जाहैबाय जेननाय आर्टिस्ट हिसाबै जोंहा नुजाफैगोन मिस प्रेसमिता फ्रावबो जों लोगो मोनफिनबावगोन बिनि उनाव जोंहा रानार्स आपनि मोनसे ट्रफि दङ आर्टफर्सनि आइसि सार दंफैयो बिथांखौ जों हरनो थाखाय गुरैयै खावलायबाय हामबायसै